गेरेमा ख्रप ख्रप जुथानि सोदोबा गुजुख्रेब मानिबा इसारा होना आसि सिफाय सिफाय साननायनि लैखोआव लोहाबना मा फोरमायनो सानदोंमोन आं मोनथियाखैमोन। नोंनि संदानगिरि आंगोनि असे भाई बाहागि मुलुगनि जेथिंबो दंनाय मानि अबंनिसिम आरज गाबदों मोदै रुखु रुखु बारफा बिबार बावदों। गुदि गैया बिजौ गैया आंबो बाहागो लादों मिनिटसे आरजजों नोंखौ बिदाय होदों। नोंखौ गोसोखांना बयबो दोंफा दोंफा खन्थाइ आवरायदों। बयबो बुंसोलायदों नोंखौ समनि आयराखि खौसेथिनि थान्दै अननायनि फुंखा गियाननि भान्डार। बिनिखायनो गेदेमा नोंनि मुङावनो थिबाय बे सानखौ खन्थाइ सान। नोंनि जोलैखौ फोजानोनो दैबाय बिसोर जामरोङै रेबगननि बान। आंबो सिगांबोबाय नोंनि इसाराखौ हमदांनो हाबाय। खोमसि दरसि हर खास्रि बिस्रि महर बोरैबाफोर हायो खोमा सोरां होनो नों लुबैनाय बायदि सान्थि गायसननो थोर थोर मावनाय आखाइजों थरसे गनजार दैनो। थेंक इउ गेरेमा ख्रप ख्रप जुथानि सोदोबा गुजुख्रेब मानिबा इसारा होना आसि सिफाय सिफाय साननायनि लैखोआव लोहाबना मा फोरमायनो सानदोंमोन आं मोनथियाखैमोन। नोंनि संदानगिरि आंगोनि असे भाई बाहागि मुलुगनि जेथिंबो दंनाय मानि अबंनिसिम आरज गाबदों मोदै रुखु रुखु बारफा बिबार बावदों। गुदि गैया बिजौ गैया आंबो बाहागो लादों मिनिटसे आरजजों नोंखौ बिदाय होदों। नोंखौ गोसोखांना बयबो दोंफा दोंफा खन्थाइ आवरायदों। बयबो बुंसोलायदों नोंखौ समनि आयराखि खौसेथिनि थान्दै अननायनि फुंखा गियाननि भान्डार। बिनिखायनो गेदेमा नोंनि मुङावनो थिबाय बे सानखौ खन्थाइ सान। नोंनि जोलैखौ फोजानोनो दैबाय बिसोर जामरोङै रेबगननि बान। आंबो सिगांबोबाय नोंनि इसाराखौ हमदांनो हाबाय। खोमसि दरसि हर खास्रि बिस्रि महर बोरैबाफोर हायो खोमा सोरां होनो नों लुबैनाय बायदि सान्थि गायसननो थोर थोर मावनाय आखाइजों थरसे गनजार दैनो। थेंक इउ गेरेमा ख्रप ख्रप जुथानि सोदोबा गुजुख्रेब मानिबा इसारा होना आसि सिफाय सिफाय साननायनि लैखोआव लोहाबना मा फोरमायनो सानदोंमोन आं मोनथियाखैमोन। नोंनि संदानगिरि आंगोनि असे भाई बाहागि मुलुगनि जेथिंबो दंनाय मानि अबंनिसिम आरज गाबदों मोदै रुखु रुखु बारफा बिबार बावदों। गुदि गैया बिजौ गैया आंबो बाहागो लादों मिनिटसे आरजजों नोंखौ बिदाय होदों। नोंखौ गोसोखांना बयबो दोंफा दोंफा खन्थाइ आवरायदों। बयबो बुंसोलायदों नोंखौ समनि आयराखि खौसेथिनि थान्दै अननायनि फुंखा गियाननि भान्डार। बिनिखायनो गेदेमा नोंनि मुङावनो थिबाय बे सानखौ खन्थाइ सान। नोंनि जोलैखौ फोजानोनो दैबाय बिसोर जामरोङै रेबगननि बान। आंबो सिगांबोबाय नोंनि इसाराखौ हमदांनो हाबाय। खोमसि दरसि हर खास्रि बिस्रि महर बोरैबाफोर हायो खोमा सोरां होनो नों लुबैनाय बायदि सान्थि गायसननो थोर थोर मावनाय आखाइजों थरसे गनजार दैनो। थेंक इउ गेरेमा ख्रप ख्रप जुथानि सोदोबा गुजुख्रेब मानिबा इसारा होना आसि सिफाय सिफाय साननायनि लैखोआव लोहाबना मा फोरमायनो सानदोंमोन आं मोनथियाखैमोन। नोंनि संदानगिरि आंगोनि असे भाई बाहागि मुलुगनि जेथिंबो दंनाय मानि अबंनिसिम आरज गाबदों मोदै रुखु रुखु बारफा बिबार बावदों। गुदि गैया बिजौ गैया आंबो बाहागो लादों मिनिटसे आरजजों नोंखौ बिदाय होदों। नोंखौ गोसोखांना बयबो दोंफा दोंफा खन्थाइ आवरायदों। बयबो बुंसोलायदों नोंखौ समनि आयराखि खौसेथिनि थान्दै अननायनि फुंखा गियाननि भान्डार। बिनिखायनो गेदेमा नोंनि मुङावनो थिबाय बे सानखौ खन्थाइ सान। नोंनि जोलैखौ फोजानोनो दैबाय बिसोर जामरोङै रेबगननि बान। आंबो सिगांबोबाय नोंनि इसाराखौ हमदांनो हाबाय।
खोमसि दरसि हर खास्रि बिस्रि महर बोरैबाफोर हायो खोमा सोरां होनो नों लुबैनाय बायदि सान्थि गायसननो थोर थोर मावनाय आखाइजों थरसे गनजार दैनो। थेंक इउ गेदेमा। ख्रब ख्रब जुथानि सोदोबा गुजुख्रेब मानिबा इसारा होना आसि सिफाय सिफाय साननायनि लैथोआव लोहाबना मा फोरमायनो सानदोंमोन आं मोनथियाखैमोन। नोंनि संदानगिरि आंगोनि असे भाई बाहागि मुलुगनि जेथिंबो दंनाय मानि अबंनिसिम आरज गाबदों मोदै रुखु रुखु बारफा बिबार बावदों। गुदि गैया बिजौ गैया आंबो बाहागो लादों। मिनिटसे आरजजों नोंखौ बिदाय होदों। नोंखौ गोसोखांना बयबो दोंफा दोंफा खन्थाइ आवरायदों। बयबो बुंसोलायदों नोंखौ समनि आयराथि खौसेथिनि थान्दै अननायनि फुंखा गियाननि भान्डार। बेनिखायनो गेदेमा नोंनि मुङावनो थिबाय बे सानखौ खन्थाइ सान। नोंनि जोलैखौ फोजानोनो दैबाय बिसोर जामरोङै रेबगननि बान। आंबो सिगांबोबाय नोंनि इसाराखौ हमदांनो हाबाय। खोमसि दरसि हर खास्रि बिस्रि महर बोरैबाफोर हायो खोमा सोरां होनो नों लुबैनाय बायदि सान्थि गायसननो थोर थोर मावनाय आखाइजों थरसे गनजार दैनो।